लोगोफोर बरायबाय गासिखौबो। दिनै मोनसे सोमोनांथाव बाथ्रा रायज्लायगोन जोङो। बे सोमोनांथाव बाथ्राया जाबाय माने मुलुगाव ओरैबायदि सोमोनांथावना जिनिसफोरा जाथायफोरा जाबाय थादों। आसरित माने ओरैबायदि नाङो जेन बुहुमा धंस' जानो थाखाय बारा बोसोर नांलिया, माने थाबैनो माने मोननैसो बोसोरनि उनावनो जेन बुहुमा धंस' जालांसिगोन बा बुहुमनि मानसिफोरा माबा नङा माबा मोनसे मिथिंगायारि खैफोदनि जाहोनाव धंस' जालांसिगोन ओरैबायदि नाङो। थ' बेखौ जों मानो बुंदों नोंथांमोननि सिगाङाव? बेखौ बुंनायनि कारना जाबाय जोंनि बुहुमाव माबा नङा माबा मोनसे सोमोनांथावना माने मानसिखौ माबा मोनसे एंगेलनिफ्राय जेखि जाया एंगेलनिफ्राय फोजोबस्रांनायनि माबा मोनसे इसारा जोंनि गेजेराव लाबोबाय थादों। दा कर'नायाबो दुलाराय मुलुगनावनो बिराद मानसि फोथैबाय आरो फोथैगासिनो दङ, आरो दिनै बेखौ कन्ट्रल खालामनो हानाय केपासिटि गोहोखौ दिनैसिमबो मानसिया बानायनो लानो हायाखै। आरो नै बावैसो दाखालि 25 मेयाव माने दाखालि समबारखालि बिराद गुमानि जाख्रि फैदों। गुमा डेजार्ट लकास्ट होनना बुंदों, बालाहामायाव थानाय गुमा। थ' बे गुमानि सोमोन्दै दिनै नोंथांमोन आं सिगाङाव बुंगोन। माने बे गुमाया ओरैनो जेनेरेलि बिखौ माबायाव नुनो मोननाय जायो, वेस्टार्न राजस्थानाव नुनो मोननाय जायो, बालाहामायाव नुनो मोननाय जायो। खिन्थु जुन आरो नभेम्बरनि गेजेराव बे गुमाखौ नुनो मोननाय जायो राजस्थाननि वेस्टार्न राजस्थानाव, माने सोनाब राजस्थानाव बेयो जुन आरो नभेम्बरनि गेजेराव बोसोरफ्रोमबो बेखौ नुनो मोननाय जायो। खिन्थु दाखालि 25 नभेम्बर समबारखालि बे गुमानि जाख्रिया गुबुन बोसोरफोरनिख्रुइ ओरैबायदि सोमोनांथावना, माने बिराद गुमानि जाब, गुमानि फालो, डेजार्ट लकास्ट होनना बुंदों। मोनसे हारांगा गिदिर गिदिर गुमाया आरो हारांगा गुमा, हारांगा गुमानि मोनसे जाथोसे आरो बेयो डेजार्ट लकास्ट। स' बियो माइग्रेटरि गुबुन हादोरनिफ्राय फैयो बियो जोंनियाव। स' बेखौ जुननिफ्राय नभेम्बर मासआव मोननाय जायो। दा देग्लायनि दाखालि समबारखालि फैनाय बे गुमानि फालोआ गुबुन बोसोरफोरनि रुजुनायाव बिराद सोमोनांथावना आरो गिथावना। बियो ओरैबायदि आबादखौ नस्थ' खालामनो हायो, धंस' खालामनो हायो, बियो माने एकदम गिलु बालु। थ' बियो अलरेडि जोंनि राजस्थानाव पिंक सिटि, सरि जयपुरखौ जों पिंक सिटि होनना मिथियो। स' बियो जयपुराव दाखालि बावै समबाराव हाबफैदों। ओरैबायदि माने फालो फालो, माने नोंथांमोना आन्दाज खालामनो हागोन 1 किल'मिटार गोजान गोसारनानै थानाय, 1 किल'मिटार जागा, 1 किल'मिटार स्कुवेर किल'मिटार, इथिबो 1 किल'मिटार इथिबो 1 किल'मिटार गुवार जायगा गोसारनानै थानाय गुमानि फालो, ओरैबायदि बुरजा, माने ओरैबायदि बुरजा गुमानि फालो। बे गुमानि फालोआ माने ओरैबायदि आबादखौ खहा खालामबोगासिनो दङ दा, माने एकदम गिलु बालु। दा अलरेडि बियो जयपुराव हाबनानै गोबां आबाद खहा खालामबाय। दा बिनिफ्राय मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात बेफोराव अलरेडि बे गुमाया हाबनानै गोबां आबाद खहा खालामबाय। आरो गोबां आबाद खहा खालामगोननि इसारा माने गुमा बिगियानगिरि ना एम्फौ बिगियानगिरि एन्टाइम'लजिस्ट होनना बुङो दै। नोंथांमोना मोनसे भेकेबुलारि सोलोंखानोबो हागोन, मिथिगौबा जेबो नङा, मिथियाब्ला गुमा ना एम्फौ बिगियानगिरि माने एन्टाइम'लजिस्ट होनना बुङो। स' एन्टाइम'लजिस्टफोरा माने आनजाद खालामनानै मोननाय बायदिब्ला बियो गोबां आबाद खहा खालामबावगोन। बे अलरेडि गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आरो माने मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशआव अलरेडि बिराद आबादखौ नस्थ' खालामखाबाय। आरो बियो दिल्लीथिं माने फैहां फैहां अबस्था, दिल्लीया दा माने एलार्टआव दं आरो माने नेक्स्ट जिथु स्टेट जागोन बेयो हारियानानि दिल्लीयाव फैगोन आरो बियो। स' दिल्लीया माने खुब हाइ एलार्टआव दङ, बेयाव फैनायनि चान्सेस दं। दा बिनिखायनो बिगियानगिरिफ्रा सोरखारा मा रोखोमै बेखौ दबथायनो हायो, बेखौ बोरै बोरै माने आबाद नस्थ' खालामनाय, धंस' खालामनायनिफ्राय बेखौ कन्ट्रलाव लाबोनो हायो, बेखौ बिराद सिन्था खालामगासिनो दङ। आरो बेयो आबादल' धंस' खालामा होनना बुंदों एन्टाइम'लजिस्टफोरा, एम्फौ बिगियानगिरिफ्रा। बेयो आबादखौल' नस्थ' खालामा, बेयो गोबां गुबुन गुबुन बिफां लाइफां आरो गुबुन गुबुन एम्फौ एनला, गुमानि बादि गुबुन गुबुन एम्फौ एनलाखौबो बियो नस्थ' खालामगोन होननानै माने एम्फौ बिगियानगिरिफ्रा बुंदों। दाना माबायदि बेयो जेराव माने हाबगोन, जाय आबादाव हाबगोन बे आबादाव माने बियो एकदम माने गाज्रि बेखौ जानानै बेयो खिनानै माने एम्फौ बिदै दैनानै माने बेखौ नस्थ' खालामखायो। थ' बिनिखायनो बुंदों, स' एन्टाइम'लजिस्ट माने एम्फौ बिगियानगिरिफ्रा बुंदों बे जिथु 1 किल'मिटार 1 बर्ग किल'मिटार माने दब्लायथिनि गुमानि फालो, बे गुमानि फालोआ बे एम्फौ बिगियानगिरिफोरनि बायदिब्ला थारमाने मा मिथिबायना, 35,000 मानसिया सानसेयाव जेसेबां आदार जायो बेसेबां आदारखौ बे माने गुमाया सानसेयावनो खहा खालामनो हानाय केपासिटि दं। थारमाने खमसे खम मोनसे फालोआव बेसेबां थायो आन्दाज खालामनानै बुंनाय बायदिब्ला 15 कौटि गुमाफोरनि फालो, मोनसे फालोआव बेसेबांसो गुमा थायो आन्दाज खालामना बुंनाय बायदिब्ला एन्टाइम'लजिस्टफोरा माने 15 कौटि गुमानि फालो। स' बे 15 कौटि माने 15 कौटि गुमानि फालोआ सानसेयाव माने 35,000 मानसिया जानो हानाय आदारखौ खहा खालामनो हायोनो। थारमाने ओरैबायदि आसरित गिलु बालु। होमबा नों नाय सानसेयावनो जुदि 35,000 मानसिया जानो हानाय आदारखौ खहा खालामनो हायोबा, होमबा बे गुमाखौ कन्ट्रल खालामनो हायाबा बेयो ओरैबायदि खहा खालामगोन, माने मानसिनि जानाय आदारखौनो खहा खालामजोबगोन। बेयावनो मानसिया जानोनो गैया जागोन, माने बेसेन बारा जागोन, साप्लाय फैनाय नङा, जों माखौ माखौ मोनजानाय नङा। थ' बिराद गिलु बालु बियो। आरो एन्टाइम'लजिस्टफ्रा बुंनाय बायदिब्ला बियो आबाद, बिफां लाइफां, पार्क, गार्डेनफोरखौथ' खहा खालामगोननो, बिनि बादैबो बियो गुबुन गुबुन जायगाफोरखौबो खहा खालामो। बियो जेरैबायदि माने बियो मासे लुकासानो, मासे हारांगा गुमायानो माने 500था बिदै दैयोनो सानसेयाव। होमबा भाबिना नाय बेसेबां एरलांनायनि चान्सेस दं। आरो बियो माने जेराव बायो, जेराव बे गुमानि जाख्रिया फालोआ बायो बे जायगाया माने गाज्रि जालांखायो, माने खिनाय, बिदै दैनाय, माने जायगाया लेथ्रा जायो। आरो बियो मालाबा आगोलाव मोनसे हिस्ट्रिबो दङ बेयाव, बे मा रेलनि ट्रेक, रेल लामाफोरावबो बायो बियो। आरो जै रेल लामाफोराव बाबाय बियो बिदै दैनाय, बियो खिनानै रेलनि लामाखौ बियो माने गाज्रि खालामो आरो फिस्ला फिस्ला खालामो, रेल गोलैनायनि चान्सेस खालामो। थारमाने दा बेबायदिबो गोबां माने खहा खालाम, गुबुन गुबुन बिथिङावबो खहा खालामनाय नुनो मोननाय जादों आरो आगोलावबो। आरो दा खिन्थु बियो बेलेग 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 बिथिङाव बायदि बायदि रोखोमनि खहा खालामगोनखौ एन्टाइम'लजिस्टफोरा माने बुंदों आरो आन्दाज खालामदों आरो। थ' बेनिखायनो आसरित, माने बुहुमाव मा मा बेलेग बेलेग बुस्थु फैबाय थायो, नोङो साननानै माने फाग्ला जागोन आरो। बारहुंखा फैयो माने अटाइमाव बायदि बायदि, माने बिखौ आरो मा बुंनो नङा होमबा, साननानै मोना आरो। दा बेनि कारनखौ जोङो बुंनो हायो एक्सुवेलि मानसि हारिया, सुबुं माहारिया मिथिंगानि सायाव अयथासार खालामनायनि थाखायनो बे बुस्थुफोरा माने सोमोनांथाव जाथायफोरा बुहुमाव जानो मोन्दों होननानै आसा खालामनाय जादों। थारमाने दा मानसिया नों माखौ खालामा, जिखि जाया बुस्थुखौनो जायो नों मानसिनो, खिन्थु नोंनो बारा गोहो हराखै, नों मैदेर मासेजों बुज्लायनो हानाय गोहो जोंनो देहायाव बोलो हराखै, मोसा मासेजों बुज्लायनो हानाय गोहो जोंनो देहायाव हराखै, जिबौ मासेखौ नोङो बुज्लायनो हानाय जोंनो गोहो हराखै। जिबौखौ जों एक्सुवेलि जोङो बुज्लायनो हाया, जोंनि देहाया बोलो गैया आरो। जों खिन्थु मा खालामना लादो मानसिया, माने आसरित। नों बिराद गिदिर जिबौखौ नों हमनानै, मैयाल'सो फेसबुकाव नुदों जिबौ गिदिरखौनो हमनानै आरो खेला खिथिबाय थादों आरो फेसबुकाव। थ' बेबायदि माने आसरित, मानसिनो जेसेबां बोलो हराखैमोन मानसिया माने खायदा खुयदा खालामनानै बोलोखौ बांसिन बारायनानै लाबाय। भगबाना जोंनो बाहायल' बोलो हरदोंमोन, बै बोलोखौनो जों बाहायनानै एरनानै बुरजा खालामना लाबाय। थारमाने जोङो हा सिंनि बुस्थुखौ जानो थाखाय जोंनो देहायाव बोलो हराखै, खिन्थु जोङो मानसिया हा सिंनि बुस्थुखौबो खायदा खालामनानै खदाल बानायनानै माबा माबि गुदुं जावग्रा जगर बानायनानै बेखौबो जायो। दै सिङाव जोङो थबलनानै थानो हाया, जोंनो गोहो हराखै भगबाना देहानि, खिन्थु जोङो दै सिङावबो थबलना थांनो हानाय जों केपासिटि बानायना लादों। दै सिंनि बुस्थुखौबो जोङो जायो, हा सिंनि बुस्थुखौबो जायो। जोंनो अख्रां सायाव बिरबायनो हानाय देहायाव बोलो हराखै, दाउफोरा अख्रां सायाव बिरबायो, खिन्थु अख्रां सायाव बिरबायनाय दाउखौबो जोङो हमै हमै जायो। थ' ओरैबायदि माने जोङो गिदिर गिदिर जुनारफोरखौ जोङो नांज्लायनो खबज्लायनो हाया, मैदेर मोसाफोरखौ जोङो बुज्लायनो हाया, खिन्थु जोङो मैदेर मोसाखौबो जों कन्ट्रल खालामदों, बेफोरखौबो जोङो माने कन्ट्रल खालामना जोंनि सिङाव लाखिदों, बुथारदों खास्रि बिस्रि बायदिसिना जिब जुनार गान्दा माबा माबि एकदम बिभिन माने मोनफ्रोमबो बिथिङाव मानसिया ओरैबायदि मिथिंगानि सायाव अयथासार खालामदों, माने ओरैबायदि नाङो जेन मानसिया बेबायदि अयथासार खालामबाय थायोबा बुहुमनि मिथिंगा माबा माबिफ्रा जोबस्रांलांगोन आरो बे मिथिंगाया जोंनि सायावनो खैफोद लाबोगोन आरो बे मिथिंगानि खैफोदानो मानसिफोरखौ फोजोबस्रांगोन। थारमाने थ' बेयो बिराद गिलु बालु। नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों एक सेकेन्डआव। एक्सुवेलि जोंनि नैबे हाथाया, नै जोंनि हाथाया बेदर जानायनि हाथायानो नङा, बियो बेदर जाग्रा जुनारफोरनि हाथाया ओरै गोफार गोफार थायो। जेरै नोङो मोसानि हाथाइखौ नाय ओरै गोफार, सैमानि हाथाइखौ नाय गोफार, मावजिनि हाथाइखौ नाय गोफार। मानसिया एक्सुवेलि बेदर जानाय जिबानो नङामोन बियो, खिन्थु मानसिया बेखौ ओरैबायदि मडिफाइ खालामनानै लाबाय, माने ओरैबायदि हुदा खालामनानै लाबाय जेन दिनै जोङो बेदरखौसो बांसिन गोथाव मोनो। आंबो बेदर जायो दे, आं रावखौ बुंनो थाङाखै, बेदरखौ गोबाङानो जायो, बेखौ आं नुयै बुङाखै, बेखौ आं नाकस खालामाखै। स' बेदर जानाया जोङो मा खालामदों, खिन्थु जोङो बेदरखौबो जानाय हुदा बानायना लाबाय, आरो बेदरखौ जोङो जोंनि फेभराइट जोङो फुड बायदिसो बानायनानै लाबाय। खिन्थु जोंनि हाथाया बेदर जानाय बेदर नङा, बेदर जानाय हाथाय नङा। खिन्थु जोङो बेदर जानाय हाथाय नङाबा मा खालामना जायो, बेदरखौ जोङो दाननानै थुख्रा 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 खालामनानै बेखौनो एवना जायो। खिन्थु जोङो बेदर एक्सुवेलि बेदर जाग्रा जुनारा बेबायदि थुख्रा थुख्रा खालामना जानांगौनि गोनांथि गैया। मोसाया मालाबाबो थुख्रा थुख्रा खालामना जाया, बियो डाइरेक्ट बेदर मोदोमखौनो अख्लामना जायो बियो। दा जोंनियाबो बेदर, जोंनिया मानसिया बेदर जानाय जिब नंखायामोन नालाय, जोंनिया ओरैनो फिथाइ सामथाइ माबा माबि जाग्रा जिबसोमोन बियो, खिन्थु जोंसो हुदा बानायनानै लाबाय। दा बेनिखायनो जोङो बेदरफोरखौ जानो हाया, हाराफोरखौ मावजिफोर सैमाफोर अख्रेना जानो हायो, खिन्थु जों हाया, जोङो दानख्रुबथिना जानो गोनां जायो। दा बेनिफ्राय बुजि मोनो मानसिया बेदर जाग्रा जिब नङामोन, जोंसो माने बिखौ खायना कौखल बानायनानै बेदरखौ सेखा मालाय बानायना लानाय, सेखाखौबो आर्टिफिसियेलसो सेखायाबो, जों सेखाखौ बानायनासो लादो, मानोना जोंनि सुबिदानि थाखाय जोंनो नांगौ बेदर जानो थाखाय माबा माबि खामानि मावनो थाखाय। बेदरखौ जानो थाखाय जोङो, जोंथ' जोंनि हाथायाथ' बेदर जाग्रा बे हाथाय नङा नालाय, बेनिखायनो जोङो सेखा बानायनानै सेखाखौ दानख्रुबथिंनानै जोङो बेखौनो फिसा फिसा खालामनानै सुबिदा खालामना जायो। थ' ओरैबायदि बोदजोग आरो ओरैबायदि माने इनाय अनागार जिब होनना बुङोबा पृथिबियाव मानसि जाथिया। थ' मानसि जाथिनि थाखायनो दिनै मिथिंगायाव माने मिथिंगायारि माने गोमोथाव गोमोथाव जाथाय, मिथिंगायारि खैफोद जोङो नुनो मोन्दों। आरो सानसे समाव हयथ' मानसिनि थाखायनो बे पृथिबिया जोबलांगोन, बे मुलुगा जोबलांगोन, आरो गासै जिब जुनारानो बे बुहुमनिफ्राय थैलांगोन। अनलि मानसिनि थाखायनो गुबुन गुबुन जिब जुनार दंफां लाइफाङाबो थैनो गोनां जागोन थारमाने। थ' फ्रेन्ड्स, आंनि साननाय बियो माखासेखौ सानदेरना बुंबाय, माखासेया माने बिगियानगिरिफोरनि साननाय हनाय। थ' दिनै बेखिनियाव दोनथ'नोसै, इयुननि भिडिअ लोगो मोननायनि जों दिनै बेखिनियाव दोनथ'बाय, गोजोन्थों, bye bye, see you next.